गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांगोन होननानै आरो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिन्थिखाबाय। दिनै आं लिगेल फंनैसो बाथ्रा बुंगोन सानदों जाहाथे नोंथांमोना एसेबां पार्सनेल लाया आरो निश्चय नोंथांमोना कमेन्ट खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप खिन्थाग्रोनानै लानो नागिरदों। অলরেডি পিআইএল যেটো দিছে এটো সমৰ্থন কৰিছো আৰু সিবিআই ইনকুৱাৰী কৰিব লাগে হেতু আমি দাবী কৰিছো। হাগ্ৰামা মহিলাৰ যেটো বেনামী যিবিলাক সম্পত্তি আছে সকলোৰ ওপৰতে সিবিআই ইনকুৱাৰী হ'ব লাগে। 7.1 আৰু 7.2 লৈ এটা বিভ্ৰান্তিৰ সৃষ্টি হৈছে আৰু একাংশই কৰিছো এই সম্পৰ্কত আপোনাৰ স্পষ্ট মতটো জানিব বিচাৰো। স্পষ্ট মতটো এইটোৱে যে বিটিআৰ চুক্তি হ'ল, বিটিআৰ চুক্তি অকল বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে হোৱা নাই, বিটিআৰৰ বাহিৰৰ কাৰণে হৈছে। এই চুক্তিত বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ কাউন্সিল এটা জন্ম হৈছে, আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে। আৰু সেই চুক্তিত অকল বড়োৰ কথা কোৱা হোৱা নাই, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ কথা কোৱা হৈছে। গতিকে তেনেকুৱা ডিমাণ্ড এটা অসমত আছিলে আৰু সেই অসমৰ ডিমাণ্ডটোৰ কাৰণে 7.1 আৰু 7.2 এই ক্লজটো আছে। এই ক্লজটো বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে নহয়, এই ক্লজটো সম্পূৰ্ণভাৱে অসমৰ কাৰণে। আৰু হিতুকে লৈ পেলাই কোনোবা ইয়াতে ভুৱা প্ৰপগেণ্ডা কৰিছে কি ইয়াতে মাটি বাৰীৰ অধিকাৰ নাথাকিব, কিবা নাথাকিব। আজিলৈকে যদি মাটিৰ বাৰীৰ অধিকাৰ পোৱা নাই, ইয়াৰ কাৰণে জগৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু বিপিএফ দল। दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो, हारिनि गेजेरजों नोंथांमोना निश्चय नायबाय आरो मा बुजिदों बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो दा आंनि फारसेनिफ्राय आं मा सानदों, आं मा बुजिखो, आं बेखौ नोंथांमोननो ससे शेयार खालामनो होननानै गोसोआव सानदों। आरो दा जोंनि बर'फोरा अनेकथा बिथिङाव जोङो माने डेभेलप जाबोदों। फरायनाय लिरनायजों लानानै गेलेनायसिम दिनै रिप्रेजेन्ट खालामदों अल इन्डियाफोरखौनो, वर्ल्ड काप, वर्ल्ड चेम्पियनशिपफोर जानानै। दा गोबां खेथ्रआव बर'फोरा जौगायाखै नङा, जौगाबोदों। नाथाय बिनिनि गेजेराव जोंहा मोनसे जाय माने नायथाव जाया आरो जोंनि बर'नि गेजेराव जेबो डेभेलप नङा, लासिंसिंबो बुंनांगोन बेखौ, बेनो जाहैबाय पलिटिक्स। पलिटिक्सनि एंगोलाव जों बर'फोरा माब्लाबाबो जौगायाखै दे। गुबुन माहारियारि आफादफोरा, गुबुन हारिनिया आरो गुबुन हारिफोरनि जायफोर पलिटिक्स पार्टिफ्रा, बिसोर मा खालामो, जिखुनु बिथिङावनो, जिखुनु आफादावनो थायाथों मानो, जिखुनु माबायावनो पलिटिकेल पार्टियावनो थायाथों मानो, बिसोरो फार्स्ट अफ अल मा खालामो, गावनि हारिनि डेभेलप, फरायनायनिफ्राय लानानै गेलेनायनिफ्राय सब फारसेखौ गावसिनि हारिनि जौगानाय डेभेलपखौ बिसोरो नायग्रोयो। नाथाय जोंनिया मा जायो, पलिटिक्सनि एंगोलजों पलिटिक्स पार्टियावथ' थाबाय, हाजार मोजां दैदेनगिरि मोनब्लाबो पलिटिक्सआव थांबाथाय बिथांमोननि पलिटिक्सनि जाय बुंनाय, जायफोर राव, बेफोरबायदि बाथ्राफ्रा माने लाजाथावै जायो। आरो दा दिनैनि बे भिडिअनि क्लिपजों नोंथांमोना नुबाय केस होनायनि खोथा, सिबिआइ इनकुवारि खालामनो नागिरनायनि खोथा। दा आं बे खोथाखौसो बुंनो नागिरदों इलिगेलाव, जे सोर पार्टिया, सोर माबाया पलिटिक्सना, बबे पार्टिया बिजेपिनिफ्राय लानानै कंग्रेस, बिपिएफ, इउपिपिएल सोर कारापसन खालामा? रायजोफोर माब्लाबाबो दा फोथाय पलिटिक्स होननानै बुङोब्ला, पलिटिक्सनि मिनिंखौ आं दिनै मोजां रावजों खिन्थानो नागिराखै, एसे उल्थासो खिन्थानो नागिरदों आङो। दिनैसिम खुनु बेफोरबायदि आफाद गैया, पलिटिक्स पार्टि गैया जे जेराव कारापसन जाया। मानो मिन्थिगौ ना? पलिटिक्स होननाय लोगो लोगो भट बिनो थाङोबा मबिलाइजेसननि थाखाय जों फैसा होबोनो गोनां जायो। गुबुन आफादफ्रा, गामिनि रायजो राजाफ्रा मबिलाइजेसननि अफिस दायो, बिजेपि अफिस, कंग्रेस अफिस, बिपिएफ अफिस, इउपिपिएल अफिस बायदिसिना। दा बैफोरबायदियाव फैसा होलांनांगौ दायथ'आ सोरनि थायो? जाय एमएलए, हयथ' बि एमपिबो, हयथ' बियो बिपिएफबो जानो हागौ, सोरबा इउपिपिएलबो जानो हागौ। अब्ला उइदाउट फैसाथ' बिसोर खामानिखौ मावा। बबेबा मबिलाइजेसन जायोब्ला, सोरबा एमएलएखौ लिंहरोब्ला, गेदेमाखौ लिंहरोब्ला बेयावबो फैसा होनो गोनां जायो। नाथाय सासे एमएलए, सासे एमपिनि सेलारिया बेसेबां जायो मिन्थिगौ ना? आं एक्जेक्टलि बुङा, बिसोर ग्लेमार बाइकखौनो खनसेनो बायनो हाया। सासे आइपिएस अफिसारफोरनि सेलारिनि खाथियावबो थाफानो समाया बिसोरनि सेलारिया। अब्ला वान इयाराव बिसोरो 6L जुदि खामायोब्ला 5 बोसोरनि गेजेराव बिसोरनि दरमाया बेसेबां जागोन? 30 लाखसो जानो हागौ। नाथाय बिनि गेजेराव नोंहा न'खरनि फेमिलि मेनटेन आरो नोंनि उन सिगां थाफानाय रायजो राजानो, दैदेनगिरिफोरनो होनो गोनां जानाय नङाना? बिसोरथ' बिना मुल्य खामानि मावनाय नङा। अब्ला नोङो कारापसन खालामनो गोनां जागोन ना जाया?
नों 100 आव 100% नों कारापसन खालामखाथारनांगोन नोंनि पार्टिखौ एबा नोंनि सिटखौ नोंनि मेम्बार्सफोरखौ लाखिनो थाखाय नोङो कारापसन खालामखाथारनांगोन नाथाय जोंनियाव कारापसना एसे बारा जायो जेसेबांसिमखौ बानायनांगौ बेसेबांनि बारा जायो आरो मानि बेखौ दा बेखौ स्ट्रं खालामनोबा जोंनाव फरायसा आफादफोर दङ आरो गोबां बेरोजगार सेंग्राफोरबो दङ मोजां मोजां लाइमोन फरायनाय लिरनायफोर दङ बिथांमोननो एन्टि कारापसन मोनसे एसोसिएसन दानानै हो बिटिआरनि सिङाव अब्ला बिथांमोना एन्टि कारापसन नालाय बिसोरो कारापसन जानायनि एगेन्स्टआव बिसोर खामानिखौ मावबाय थागोन जुदि इसिबां मोजां हारिनि जाथिनि कारापसनखौ फोजोबनो सानदोंब्ला बिदि खालामनांगोन आरो बिदिबो खालामाबा जानाय नङा रावबो पलिटिक्स पार्टिया कारापसन उइदाउट कारापसन गावनि पार्टिखौ माब्लाबाबो सलायनो हाया बे खोथाखौ बयबो गोसोआव ला आरो रावनिबो पार्टिया दिनै इउपिपिएलआ कारापसन जाया होननानै गावसोरो बुंनानै लादों उदाहरनानो बेनो जे बिसिनि सेलारिया फैबाय थानाय भटसिमाव थोहैयानो सासे एमएलए जानाय हिसाबै लोगो लोगो गोबां मेम्बारफोर थागोन आगदा आगसि खामानि मावनाय थागोन आर्मि पुलिस थागोन प्रशासननि मानसि थागोन जाहोनाय लोंहोनाय बहुद सेलारि बिराद खरसा जायो गारिनि थाव सोनाय बायदिसिना हेन टेन गारिनि थाव गारिफ्राथ' सरकारनिफ्रायनो फैयो अब्लाबो बै जायफोर 50-60 1 लाख 1.5 लाख थाखाफ्राथ' बे सेलारिजोंथ' बिसोर खामानिखौ मावनो हायाना सासे साइकेल मेकानिकआनो बाइक मेकानिकआनो बेसेबांखौ खामायो मान्थलि दा बे आरो अब्ला कारापसना जायोना जाया नोंथांमोनाथ' मिथिबाय कारापसना 100% जायो सबावबो जायो बयनिबो पार्टियावबो जायो इउपिपिएलआवबो जागासिनो दं जागासिनो जाखागोन आरो बिपिएफआ जाबोदों जाखादों आरो बेबायदि पार्टि गैया जे जेराव कारापसन जाया कारापसन जाखायो कारापसनखौ रावबो होबथानो हाया नाथाय दा नांगौनिबो बारा कारापसन जानायनि हिसाबाव रागा जोंदों खोमा खुद्रिदों खोमा बे बिनि खोथा दायो माने जियानो जा आं माने गावनि हारिनि गेजेराव सोरबा सासे दैदेनगिरिखौ जे केस होनांगौ मानांगौ आं बेखौ लुगैयाखै इसिबां जुदि हारिनि खामानि मावग्राबा रन्जन सारनि फारसेसो बै खामानिखौ माव दिनै सुप्रिम कर्टनि खोथाखौ बुंदोंमोन सुप्रिम कर्टआ दिनै मा जाखो माथो सिरिसो जाबाय गाबोन समफोर इउटुबार्सफ्रा सोरबा निउस मिडियाफ्रा रायजोआ खुद्रियोब्ला लामा राजा लामा गाथेयोब्ला अब्ला नोंथांमोना बुंसिगोन खामानिखौ मावगासिनो दं मुगथुमुग जागासिनो दं सोरबा फंसे बुङैनि सिगाङावनो रावबो जेबो बुङैनि सिगाङावनो बैफोरबायदि प्रेस मिट सावरायनाय बायदिसिनाखौ रायजोनि गेजेराव मावनानै दिन्थिनायासो हारिनि मोजां खामानि मावग्रा होननानै सिनायजायो आरो आं बेसेबांखौ सानो दा आंनि बुंनायाव माखासे माने गोरोन्थि जाबाय जानो हागौ आं एसेबांबो आइडियाबो गैया दा आंनिफ्राय सुंद'यै बिबुंथि बुजिनानै आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोसावहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो बांसिना दुखुबो मोनखागोन आं बेखौ मानिखागौ बाथ्राखौ खोनासंजोबदोंब्ला